हेलो लोगोफोर आं दिनैहाय मोननैसो निउज पर्टेलाव ओरैबायदि भिडिअ नुदों बा मा होननानै बुङो जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय रनिकाटा रेन्जआवहाय थानाय सान्तिपुर एरियानि उदालगुरि जायगा होननायावहाय मोननैसो जों एभेक्सन खालामनायखौ नुनो मोनदों। थ' जों आं बावहाय एज ए बर' फिसा हिसाबै बा बैसोरनिखौबो बिथांमोननि जाखिनि एभेक्सन खालामनाय बेफोरखौ नुनानै एसे दुखुबो मोनदों बा मा होननानै बुंगोन दा हयथ'बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोननो नटिसबो हरदों होननानै खोनादोंमोन, नाथाय आंखौ बे नटिस हरनाय मोननाय लगे लगे बे नटिसखौ आंनोबो हरदों गामिनि रायजो राजाफ्रा। आं बावहाय थांनो हानाय जायाखै माखासे प्रब्लेमनि थाखाय, नाथाय दिनैहाय मोनसे एभेक्सन खालामनायखौ नुनो मोनदों। बावहाय रेन्जारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं बेखौ मोजां मोनदों। कयेकटाखौ बिथांमोननि बै बर' सुबुंनि जाय एभेक्सन खालामजानाय बिथांमोना जायफ्रा हा गैजाखाथारामोन बिथांमोननो हाखौ होफिननो थाखाय बिथां रेन्जारा खावलायनायखौ नुनो मोनदों। जायफ्रा हा गैजाया बिथांमोननो आं खावलायदों बा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थ' आं बेखिनिसिम मोजां मोनदों। दिनैहाय जों बर'खौ जुदि एभेक्सन खालामनाय लगे लगेनो बै आदिबासिफ्राबोथ' गोदान दिनैहाय हाग्रायाव हाबनानै दङ। बिथांमोननि सायाव माबायदि एभेक्सन खालामगोन? दिनैहाय डिपार्टमेन्टनि बाथ्राखौ आङो बुंनो थांला। दिनै जायफ्रा खुंथायाव दङ, जायफ्रा बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमफोर बिथांमोना बे आदिबासिफोरनि सायावहाय मा खालामनो नागिरदों? दिनै जों बर'खौल' होखारनानै बै आदिबासिखौ जुदि होखाराब्लाथ' नों जाय नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा सोंखारि जानायनि अनगायै जेबो गैया। ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोनाबो अनलि बर'खौल'नो एभेक्सन खालामालाफानो बै आदिबासि बिथांमोनखौबो खालामोब्ला मोजां। आरो आं रासिन दुखु नांसिननाया एज ए आं ख्रिस्टियान ससाइटिनि मानसि हिसाबै बा गिर्जा मोनसे जों सप्तायावहाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो बा जाय हक गासैनिबो धोरोमाव हिन्दुआनो जा ख्रिस्टियानो जा मुस्लिमानो जा बयहाबो सप्तायाव खनसेखौ आर'ज खालामो बा प्रेयार खालामो बा इसोरनाव बोर बियो। बे मोनसे जायगाखौ बिथांमोना सिफायना होनायाव आंनि गोसोआव मोनसे ओरैबायदि आघात मोनदों। सोरनियावबा आघात मोनाबो जानो हागौ, खिन्थु आंनि गोसोआव आघात मोनदों। थ' नोंथांमोना बै सुबुंनि बा बे उदालगुरि हादाननि मानसिफोर जायफ्रा एभेक्सन खालामजानाय बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना आं दान्दिसे खोन्थागासिनो दङ। थ'दो बिदिब्ला बिथांमोननि जाखिनि फोरमायनाय बेखौ खोनासंना लानि। जोंनि न'खौ गासिबो दंस' खालामजोब्बाय, जोंनि आबाद खेथि गासिबो। आरो जोंनि गिर्जा न'खौबो दिनै सिफायबाय। जोङो बादा होदोंमोन, मानियाखै। सरकार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबायदि गोदाव सोराव खालामबाय। जोंनो बे हाखौ नांगौ। जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो, जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा। जोंनि जिउखौ जोङो दान होगोन। सरकारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो, सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा। आरो दिनै जोंखौ एभेक्सन खालामदोंबा बै गुबुन जाथिफोरखौबो खालामनांगोन। बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन। बिनि थाखाय जों एक्सन लागोन। जुदि जोंखौल' एभेक्सन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा। आरो जोंनो बे हाखौ नांगौ। जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो? जोंहा फिसा फिसौ दं, बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं। मावनानै दांनानै जानायजों दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय। जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय, समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय। जों दुखुथिया बर' फिसाफोर। बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायनानै जानो मोजां मोनग्रा बर' जाथि। बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै। बेयावनि बर' फिसाफ्रा जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों। जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै, जों सम्पति खामायनो हायाखै। मानोना जोंनि बिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो। समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो, समाव माइ गायनानै जों बेबायदि जायो, समाव साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय जोङो बर' हारिफोर। जोंहा बर' हारिया
माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै जोङो जेबो सुबिदा मोनाखै बिनिखाय जों दिनै गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50टा न'खर जोंहा दङ दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ काथलिक मोनसे दङ लुथार मोनसे दं NLC मोनसे दं मोनथाम चार्चजों जोङो बेहाय गामि दरसे 50टानिबो एबाब गहर जोंहा दङ गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों बेखौ जोङो धोरोमनि बिद्रुथि लांबाय नामा होननानै जोङो सानदों आरो जोङो बुङो धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन जों गोबां दुखु मोनदों बिनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा जों चेलेन्ज खालामगोन आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आंनि गामिया माजुलि सेसाफानि दैजों लांजानाय आङो फिसाफ्रा आंनिया 3 दङ फिसा हिन्जाव सासे फिसा हौवा 2 बिसोरो माने आंनि सासेया गिदिरसिना हाबा जाबाय गथ' दं दा बिथांमोननो आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय हा फेरलेबसे हा गैया बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा जोङो फिसाफोर जोङो हाला फैदोंमोन जोंहा जेबो गैजा नङा गैया फिसा फिसौनो थाखाय जोंहा जेबो गैजा नङा फिसाफोर दिखिया जुलिनि 4 बोसोर जाबाय खिन्थायाखै माला खिन्थाफेरा नै एबारसो नटिस हरदों नोंसोरो जों आगोलनिफ्राय मिथियाखै बादि सोगोन होननानै आंफोरखौ दिनै फरेस्टनिफ्राय फैनानै जोंनि न'फोरखौ सिफायलांबाय आरो जोंनि खुलुमग्रा न' गिर्जाखौबो सिफायबाय जोङो थांनानै बबेयाव थाहैनो जोंनि जिहेतु बड'लेण्ड बिटिआरनि हा बेवहाय जोंहा मोन्थाय दङ आरो जोङो बुबाबो सौबाबो जोङो जेरावबो थाङा जोंनि गथ' गथायखौ लानानै जों बेयावनो थागोन जोंखौ जियानो खामा मानो जोङो 2016निफ्राय जोङो न'फोर लुनानै थानो हायाखैमोन बिदिनो फिसा फिसा बादा लुनानै दङमोन दायो जोङो जि एसे हाजिरा खामला मावनानै जों तिलपारफोर खानानै थाबाय बेखौ दिनै फरेस्टफ्रा फैनानै जोंनि न'फोरखौ संहार खालामदो आरो बिजों लोगोसे जोंनि खुलुमग्रा न'फोरखौबो सिफायदो जों बेवहाय गोबां दुखु मोनदों आरो जोंनियाव सिन्था बेबायदि दुखुआ फैदो बे एरियाखिनिया जोंनिया 7टा गामि दङ आरो बिथिं गोबोरखिथि दङ आरो बिथिं दैलामथि दङ जोंनि गामिया बेखिनियानो जों गिर्जा न' गंथामखौ जोङो मादा खालायदोंमोन जोंनियाव बेप्टिस्ट लुथार काथलिक दङ इसोर मानियाखै गावसोरनि आयेनखौ गोरा खालामनानै बिसोरो बेबायदि सिफायनानै थांबाय बेवहाय अयनाय जादों बिसोरनि सिफायनाया बेवहाय जोंखौ अननानै जोंखौ नायनांगौ बिनि उनावनो जोंनो न' होफिननांगौ जोङो मासबाद जिंगाबिलनिफ्राय आङो न' सिफायगोन होननानै खिथादों होमबाबो जों बबेयाव थानानै थांनो जों थांनो हाया जों बेयावनो थानानै जों थागोन जिराय बियो आरो जोंनि बेप्टिस्ट आरो लुथार दंबावो गथ' गथाय 3 दङ आंहा सासे फिसाला 2 फिसाजो आं बेबायदि गैयिनि थाखायनो बेबायदि माबायाव राजस्थानाव बे मावरिया स्कुलाव आं दोनहैयो सासेखौ 9 मोनबाय दायो क्लास 9 खराव सिगाङो जोंहा हा हु दङमोन ओमफ्राय जिंगाबिलावहाय दै होखाजोबनानै जों रिलिफ जानानै ओमफ्राय दायो फैबाय मिसा होनदोंबा नोंसोर नाय जिंगाबिल मासबाद फाग्ला दैया होखारदो जोंखौ दाबो रिलिफावनो दङ खायसेफोरा भिडिअखौ गोबां गोलाव खालामबाय ओमफ्राय आरो बारा गोलावबो खालामनो सानाखै आं बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारिनि